लाइटिंदो जोंबो जेबो मोना बेलि जाखाबाय नाङालै बिजि मैखुन खादों नै लोगोफोर लाइटिं खिन्थाहरबाय थानाबा जोंहानि न' सेर सेर बारियाव बिजि मैखुन देरदों दा रानि दांनाङा नोङो नै जि मोजां मोजां नैथिंजायबो दंसोगारो नै देरनानै एसे बुरजा मोनखो आबै नै गैयाहाय नै जि आराम आराम थाब्रा थाब्रा बेरथारदों नै नायलाय लोगोफोर नै ओरै सिं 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 दंजोबथारो बिराद दंखायो इसिबां मोनबायानो आङो नै मैखुनखौ इसिबां मोनबाय लोगोफोर नै औवा बिलाइ मानि फैफाजोब्बाय आबैया सायगासिनो दं नैयाव लखबग्रोनि आबै संग्रायाव ओमफ्राय सायनो मोजां जागोन नैयाव दोनगोन ओमफ्राय मामि नों दांना दै मैखुनखौ सायनोसै दाना आयु जि मोजां मोजांखा नै अखालिबो आं इसा खाबाय आंबो खानाबो सा सेमोनो नोंसा खोदोम बुरियाव माइ गायनो थांबा सेमोनबो बेरदोंमोन आरोना आबै आंसो खाजोबना लांदों दाउबो गैया मैखुनखौ एवनोसै आं दानिया नै सुनानै लाबाय इनिफ्राय नै सारायाव थावबो होखाबाय आङो जानहरनोसै दाना थावाबो गोबाय नै उखुन्दै खुलायलायबाय बिजि मैखुन माबा बेंफोर फिसा नै दै होना होबाय आङो नै एसे इनिफ्राय दाना खोबहाबना दोननोसै मोनबाय नै दानिया आंना मैखुन एवनाया बिजि मैखुन एवनाया जाबाय जानोसै लोगोफोर दानिया ओंखामखौ आङो गोथावनो माबा रुनाय मा होनो थागुना बिजौ आरो फाथो बिजौ इनिफ्राय बायदिसिना लगायनाय बिदिनो मोननै मोनथाम जारि बिजौबो होदों आङो इनिफ्राय आरो फालेंबो होदों नै मैखुना जानोसै दाना गोथावनो लोगोफोर गोथाव मैगं रुनाय गोलाव गोलावनो रुनाय मैगं बिराद गोथाव मोनो आङो बिजि मैखुन एवनायखौ जानोसै गोथाव जादों सोख्रो सोख्रो जि गोथाव जाखादों
मैगं रुनाय थागुना बिजौ मैखुन एवनाय ओरैबायदि गोथाव जाखादों बरिया बानलुआ गोसाथार मैखुन एवनायखौ बिराद गोथाव मोनदां बिराद गोबाव जाखाबायमोन जानो मोनिया बिजि मैखुनखौनो सिनायनाय मोनलायलायाखै आङो नङाबा सिगां जायोमोन ना दायो जायैया बिराद गोबाव जाबाय 8-9 बोसोरसो जाखाबाय खोमा आं बिजि मैखुन जायैया बेनिफ्राय दाख्लैयो सनजिथा मोनहानाव एसे मोनजादोंमोन आङो ओमफ्राय दिनैसो मोनजाफिनबाय न'आवनो बेरदोंमोन जोंहानाव औवा खनायाव बिराद गोथाव जादों खिन्थु मैखुनखौ जानोबो एसे गिस्रिनाय मोनो आरोना जाबायबो थाजाया नालाय बे बुस्थुआ मोजाङै सिनायाबा गिनांगौबो जाखांबाय लोगोफोर दानिया आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय सोरबाफोर नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना भिडिअखौबो बयबो लाइक खालामदो बाय बाय